खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 31 मार्च समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। जिउनि थांखि लानायाव जै जानो हागोन। नोंथांनि नांथाना थानाय जेंनाफोरा जोबस्रांलांगोन। बृष राशि। नोंथाङा सोरजोंबा हरखाब नागारना थांजानो हागौ। गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। मिथुन राशि। साननाय बायदि खामानिया जाफुंसार जानो हागौ। रंजा खुसिनि सान जागोन। कर्कट राशि। गोसो गैयाब्लाबो गोजान लामा दावबायनो गोनां जागोन। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। सिंह राशि। बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनो हागौ। नखर संसाराव गोजोन गैयै जागोन। कन्या राशि। नंखाय बाथ्रानि थाखाय लोगोजों बादाबादि जानो हागौ। बुजिलायैयाव सोमोन्दोआ गावस्रालायगोन। तुला राशि। नोंथाङा मोनदांस हायै सिमां सुजुनानै मोननो लुबैगोन। गोसोआ उरां फारां जाबाय थागोन। वृश्चिक राशि। गिदिर खैफोदाव गोग्लैनायनिफ्राय नोंथाङा रैखा मोनगोन। गोदान मिजिं लाना आगान सुरलांगोन। धनु राशि। गोबाव समनिफ्रायनो नाजानाय खामानियाव जेननांनो हागौ। असान्थिजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। नोंथाङा सोरजोंबा गोसा बाथ्रा बुंजानो हागौ। गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। कुम्भ राशि। गुन गोनां हाबा मावनायनि मोजां फिथाइखौ मोनफुंनो हागोन। नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। मीन राशि। निखावरिनि आंखालाव गोबां जिंगासिनांनो हागौ। नोंथाङा जानो लोंनो सुख गैयै जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालिया लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रडजों थांग्रा वार्ड नं 4 आव माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव डे केयार, नार्सारि, LKG, UKG नि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय गोबां सुबिदाफोरबो दं। अब्ला नोंथाङा माखौथो नायबाय थाखो? नैबे माय सथा स्कुलाव नोंथाङा नोंथांनि उन्दै गथ'साफोरखौ मुं थिसननो थाखाय साखाफारा जादो। माय सथा स्कुल एबा आंनि फिसा फरायसालियाव नोंथाङा थोंजोङै खौरां लानो थाखाय 8099887781 नङाब्ला 9531281982 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।